गसाइगावनि सराइबिलाव पुलिसा सिग्रोमनानै पिस्तलजों लोगोसे 3 सुबुंखौ हमनो हायो। इ-रिक्सा सिङाव पिस्तलखौ सिखोमाना लाबोदोंमोन। गसाइगावनि सराइबिल पुलिस आउटपस्ट पुलिसनि सिग्रोमनायाव गंसे पिस्तल बोखांनो हायो। पुलिसा गसाइगावनि जानालि गामियाव सिग्रोमनानै पिस्तलखौ बोखांनो हायो। पिस्तलजों लोगोसे हमजानाय 3 दायनिगिरिखौ पुलिसा खाबाय। पुलिसा गंसे इ-रिक्सा सिङाव पिस्तल आरो कुकुरि सिखा लाबोनाय समावनो 3 सुबुंखौ हमनो हायो। पिस्तल लाबोनानै हमजानाय सुबुंफोरखौ खासियाबारिनि प्रानजित टुडु आरो कसुमबिलनि लक्ष्मण मार्डि, कसुमबिल टेरिलेसानि मार्डिखौ हमनानै पुलिसा सोंनाय फिननाय खालामगासिनो दं होनना सुलुंनिफ्राय मिथिनो मोन्दों।